खुलुमबाय साफ्रोमखौबो बरायबाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय सिफुं फोरोंनायनि बे भिडिअआव आं दिनै माबाखौ फोरोंगोन आलापखौ फोरोंगोन आरज देंखो होननानै बुङो आलापबो होननानै बुङो गोबाङानो थिनबाय थादोंमोन आलापनि भिडिअ बानाय होननानै आरज देंखोनि बेखौ आं फोरोंनोसै आलापा मोननै रोखोमनि दं बे जेरै बे थांनायाव बे आरज देंखोजों हाबलांनाय मोनसे दं ओमफ्राय मोनसे बेफोरबायदि दामनाय मोनसे दं आं दा नैबे आरज देंखोखौसो फोरोंगोन जेरै खाहारबा तालजों दामो बेखौ दा जियानो जा फोरोंगोन ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय लाइक खालामदो गोदानफोरा साबस्क्राइब खालामनानै चेनेलाव हाबबानो जाबाय आंजों कन्टेक्ट दंखायो कन्टेक्ट आंनि नाम्बार आंजों रायलायहरनो हागोन आं गासैजोंबो खुला रायलायो दा नै आं ससेखौ दामनानै देखायग्रोनि ओरै जागोन बे आरज देंखोआ बिदि जागोन बेखौ दा नटेसन हिसाबै फोरोंलांसै आं दा गुदियाव बेखौ नांग्रोगोन मानसिफोरनो थाखाय बे सा रे मा फा धा सा ओमफ्राय नैबेवहायबा रे फैयो हाइथुनि रे बेयाव नैबे सा रे मा फा धा सा बे जाबाय बिनि भिडिअ दंखायो आं सिगाङाव भिडिअ बानायखाबाय बियो डिसक्रिपसनाव दं लिंकखौ होगोन आं बेयाव थुना नायबानो जाबाय दा आङो नटेसन हिसाबै फोरोंलांसै नटेसन बायदि फार्स्टआव दं ओरै रे सा रे धा सा रे सा धा फा मा बे जाबाय रे सा रे धा सा रे सा धा पा मा बेनिफ्राय मा सा मा पा रे मा पा मा रे सा सा रे सानैखौ थिखांदों दे सा सा रे ओरै बेनिफ्राय आरो मोनसे दंबावो बे रे मोनसे थाबाय स्टेना मोननै मोनसेया मायाव थागोन ओमफ्राय बेनिफ्राय ससेया ओरै ओरै एखेयानो लास्टआव एसे दस्रा मा सा मा फा रे मा पा मा मा सा मा ओरै मा सा मा फा रे मा पा मा मा सा मा ओरै जाबाय बिनिफ्राय अनथरा दं आन्थोर ओरै जागोन आन्थोरा जागोन आन्थोरा बेयो ओरै जागोन नटेसनखौ खिथालांसै ओरै सा थुख्रा थुख्रा दामग्रोना खिथागोन ओरै जाबाय सा मा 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 रे रे सा मा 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 रे
सा भा सा भा सा नै भा दे भाया ल' दामनांगोन ओरै एखे लासै भा सा भा सा भा सा बे जाबाय ने जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय सा मा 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 दा पा दा ना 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 बिसिम लागोन सा बिसिम लानोसै सा मा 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 दा पा सा रे सा सा था भा ओरै जागोन सा मा मा रे सा बे सेकेन्डखौसो दे सा मा मा दा पा सा रे सा सा था पा बे फैबाय ओमफ्राय नै फैफिनसिगोन बै फार्स्ट स्टेन्जानिया मा सा मा फा निया बे फैफिनबावबाय दे बहायबो दङ ओरै अन्तरायावबो दं बियो मा सा मा फा रे मा फा मा रे सा सा रे मा सा मा फा रे मा फा मा मा सा मा आं खनसे दामबावनो बेखौ सेकेन्ड अन्तराखौ ओरै बेनिफ्राय गुदियाव फैफिनदो रायावबो फैफिनदो दा बेखिनियानो जाबाय ओमफ्राय मा होनो नटिसन मोनाबा हानाय नङा दे नोंसोर नटिसन मोनाबा गोरा जागोन नै नटिसना आंना बेयाव वाट्सएप नाम्बार दंखायो आं वाट्सएपआव हरगोन ओमफ्राय ओरैबायदि होनो खायसे नटिसनखौ बिहोनो रोङा ओरैबायदिल' होनो डाइरेक्ट नाम्बारखौ हरबाय वाट्सएपआव हरबाय आंनो सिफुं फोरोंनायनि फर्मुला हरलाय बिदिल' होननानै बुङो बिदि नङा दे नटिसन होन ओमफ्राय आइटेम नामखौ बुंदो नटिसनखौ होनदो जेनेबा दाउस्रि देलायनि नटिसन हर बारदै सिख्लानि नटिसन हर बागुरुम्बानि नटिसन हर आरज देंखोनि नटिसन हर बिदि होननानै बुं दे ओमफ्राय जाय सिफुं नांगौ होन्दोंमोन सिफुङा दा आं बानायगासिनोसो सिफुं सेरजा मोनगोन लासैनो मोनबाय थागोन बानायगासिनो दङ नांगौबा नाम्बारखौबो आंनिखौ नुखागोन गाहायावनो दङ नाम्बारखौ डाइरेक्ट नुखायो डिसक्रिपसनावबो मोनगोन बेखिनियानो बाय बाय